नोंथांमोना मिथिगौ नामा नैबे बिथांनि IQ लेभेला बेसेबांमोन? नोंथांमोना मिथिगौ जे बेमानि सोंथिनाय बेन्दोंआ बेसेबां गोरा जायो? नोंथांमोना मिथिगौ जे जिबख्रिखौ सोर दिहुनदोंमोन? नोंथांमोना नैबे भिडिअ'आव बिदिनो गजब फेक्ट्स खोनासंनो मोनगोन। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। आरो भिडिअ'खौ नायखांनायनि उनाव नै डायनासर बायदि खारबाय थायाबानो जाबाय नोंथांमोनाबो। नोंथां इन्ट्र' लागाव। फैक्ट नम्बर 1। दानि साइन्टिस्टफोरनि बादिब्ला नै बिथांनि IQ लेभेल थारमाने खर'नि मेलेमनि पावारा 160 आरो 170 नि गेजेराव दङमोन। नाथाय बै समाव बिथांनि IQ लेभेलखौ नायनाय जायाखैमोन, मानो होनोब्ला बै समाव एसेबां डेभलप नङामोन जे IQ लेभेलखौ नायनो हायो। नाथाय दानि साइन्टिस्टनि फोथायनाय बादिब्ला बिथांनि IQ लेभेला 160 आरो 170 नि गेजेराव दङमोन। ओंखायनो बिथाङा सासे जिनियास महरै मुं मोनदों, मानो होनब्ला जिनियासफोरनि IQ लेभेला 160 आरो 170 नि गेजेराव थायो। फैक्ट नम्बर 2। पाराया मोनसेल' ओरैबायदि धातु दि जाय सरासनस्रा दुंथायावबो लाव-लाव थासारियाव थायो। फैक्ट नम्बर 3। 1965 मायथाइयाव रबार्ट हुकनि नाजानायाव जिबख्रिनि गिबि दिहुनजेननाय जायो। बिथाङा गोबा हाख्लाबनाय थुख्रासे कर्कनि बागै आनजाद खालामना नायो। अब्ला रबार्ट हुकनि नोजोराव बे बाथ्राया फैयो दि थारैनो कर्कनि महरा फिसा-फिसा खथा गोनां आरो बेरे बाहानि दाथायजों एखे। कर्कआ जाबाय फांसे लाइफांनि बिगुरनिफ्राय मोननाय रोखोमसे बेसाद। बिथाङा बेबादि नायबिजिरनाय खामानिखौ मावफुंदोंमोन गावनो बानायनाय माइक्रस्क'प दाजेमनि हेफाजाबजों। फिसा नखरनि बेफोर महरखौ रबार्ट हुकआ जिबख्रिनि मुं होनायसै। जिबख्रिया जाबाय लेटिननि रावै फिसा नखर। फैक्ट नम्बर 4। नोंथांमोनाथ' जानो हागौ हिप हप मेथाइ, डिस्क' मेथाइ बैफोर मेथाइफोरखौ जोबोर लाइक खालामो जानांगौ। नाथाय बैफोर मेथाइफोरखौ जुदि सासे बैसोगोरा मानसिनि सिगाङाव दामनानै होयो, अब्ला बै बैसोगोरा मानसिया बुंगोन, मा मेथाइ बेफोरलाय, मोजां मेथाइ दाम। दायो बैफोरनि जाहोना जाबाय जेब्ला सासे मानसिया 33 बोसोर जायोना, अब्ला बै मानसिनियाव टेस्ट फ्रिज होननाय मोनसे जायो। अब्ला बैफोरबादि मेथाइफोरखौ एसे हेट खालामो। बैफोर गासिबो टेस्ट फ्रिजनि थाखाय जायो। ओंखायनो बोराय बेन्थ' मानसिफ्रा दानि मेथाइफोरखौ मोजां मोननो नागिरा। फैक्ट नम्बर 5। नोंथांमोना मिथिगौना बेमानि बेन्दोंआ बेसेबां गोरा जायो? जेब्ला मोनसे बेमानि बेन्दों एबा जेनि रोजोबथिखौ मोनसे स्टिलनि रोजोबथिजों समान दाथाय होयोना, अब्ला बेमानि जेया बै स्टिलनिख्रुइबो गोरा जायो। फैक्ट नम्बर 6। 13 फ्राइडेखौ जयै गोग्लैयोब्ला बेखौ सबसे अशुभ सान होननानै मिथिनाय जायो। 2029 एप्रिल 13 खालार खालि 99942 एप'फिस होननाय मोनसे एस्ट्रइड्सआ जोंनि बुहुमनि जोबोर साखाथिजों थांगोन। आरो जों बेखौ नेकेड आइ एबा उदां मेगनजोंबो नुनो मोनगोन। फैक्ट नम्बर 7। नोंथांमोना फेमास गेमनि मादाव पाबजि, फ्रि फायार, कल अफ डिउटिफोरखौ मिथियो खोमा। नाथाय बेफोरनिबो सायाव मोनसे गेम दङ जाय बुहुमनि मादावनो बयनिख्रुइ फेमासल' नङा, बेयो बयनिख्रुइ बांसिन रांबो खामायदों। आरो बे गेमनि मुङा जाबाय मारिय'। आरो मोनसे बाथ्रा, GTA 5 होननाय मोनसे गेमखौ बानायनायाव 1800 क्र'र रां बाहायनांदोंमोन। आरो बे गेमखौ रिलिज होनायनि सानसे उनावनो बे गेमआ 4800 क्र'र रां खामायदों। आरो सानथामनि उनाव बे गेमआ $1 बिलियन यानि 6000 क्र'र रां खामायदोंमोन। फैक्ट नम्बर 8। नोंथांमोनाथ' टाइखौ सिनायखायो नङा होमबा? नाथाय नोंथांमोना बे टाइखौ बेसेबां रोखोमनि खानो हायो बेखौथ' जानांगौ खायसेया मोनथिया। आरो जायफोर मोनथिगौ मोजांनि बाथ्रा। जियानो जादोला टाइखौ माखासे सान्थौगिरि एबा साइन्टिस्टफोरनि बादिब्ला 177147 यानि 1,77,147 रोखोमनि खानो हायो। जियानो जा, आंथ' मोनसे रोखोमनिल' खानो रोंगौ। नोंथांमोना बेसेबां रोखोमनि खानो रोंगौ कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय। फैक्ट नम्बर 9।
नोंथांमोना माब्लाबा मामिह्लापिनाताpai होननाय वार्डखौ खोनाफेरदों नामा? बे वार्डआ बुंनायाव जोबोद गोब्राब नङाना आदाबो फंबाय बिनानावमोन? जियानो जादोला मानो बे सोदोबनि ओंथिया जाहैबाय बे सासे सेंग्रा आरो सिख्लानि गेजेराव जायो एबा सानै मानसिनि गेजेराव जायो। बै सानै सेंग्रा सिख्लासाया गावजों गाव लाइक खालामलायोब्लाबो बिसोर गावजों गाव राव होलायनो हाया एबा रायज्लायनो हालायलाया। मानोना बै सेंग्राया जायोदि बै सिख्लाया आंखौ माथो होनायमोनब्ला आरो बै सिख्लायाबो जायोदि बै सेंग्राया आंखौ माथो होनायमोनब्ला बिब्दिनो बिसोर गावजों गाव लाइक खालामलायोब्लाबो बिसोर माब्लाबाबो माथो होलायनो हाया। बे बाथ्राखौ फोरमायनो थाखायनो बे वार्डखौ बाहायनाय जायो। फेक्ट नाम्बार 10 खौ नायनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना ला आरो अल बेल आइकनखौ एबा अल नटिफिकेसनखौ सेलेक्ट खालामना ला जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफोरखौ आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मोननो हायो। फेक्ट नाम्बार 10 इन एटेन्शनेल डेफनेस होननाय मोनसे साइन्टिफिक फेक्ट दङ। बेवहाय मा जायोनो जेब्ला नोंथाङा गुबुन सासे गेम गेलेबाय थानाय एबा माबा मोनसे खामानियाव नांथाबबाय थानाय मानसिखौ राव होयोब्ला माब्लाबा बे मानसिया फिननाय होनो नागिरा अब्ला नोंथाङा बुंगोन जे मा खोमा बेंगा जाबाय नामा? नाथाय थारैनो बै मानसिया दसे समनि थाखाय खोनायै जानानै थाथ'यो। ओंखायनो बियो नोंथांनि रावखौ खोनाया जायो जायनि थाखाय नोंथाङा थाबनो फिननाय मोननो नागिरा। बेखौनो इन एटेन्शनेल डेफनेस बुंनाय जायो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोल'मोन। गोजोन्थों।